नाखौ सायखांबाय लोगोफोर नाजों खामब्रेंगा जानोसै दिनै खोरदै खोरदैखौबो हानानै लाखाबाय नाखौबो सायखांबाय सनाफोर हाय एभरिवान गुड मर्निं नोंथांमोनखौ दिनैहाय गुबुन मोनसे भिडिअजों बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय नै लोगोफोर आंहा सानजौफुनि संनाय खावनाय नै रेडि जाबाय नै खामब्रेंगा ना संनो नागिरदों लोगोफोर नोंथांमोननो खामब्रेंगा ना संनायखौ एसे दिन्थिलांनोसैलाय स्रायनो नायलांबाय था बिदिबा लोगोफोर संनोसैलाय सानजौफुनि ओंखाम ओंख्रि साराय जानबाय आंना साराया दुंबाय आङो ना एवग्रोनोसै खामब्रेंगाजों ना संगोन आरो खोरदैजों ना थावखौ होनानै लाग्रोबाय आराम फुदुंनोसै थावखौ नङाबा नाया गेब्लेगोन ना साराया जि मोजां दुंबाय आंना नाखौ आं नाखौ फ्राय खालामग्रोजोब्बाय आरो खामब्रेंगायाव हरनो थाखाय खामब्रेंगाखौ हानोसै आङो नाखौ एवथ्रमखांबाथाय खामब्रेंगाजों संफिनगोन आरो माखासे फ्राय खालामनोसै खामब्रेंगाखौ खालामनोसै लोगोफोरनि आंहा दा नाखौ एवखांजोब्बाय नै बेखौ फ्राय खालामबाय आरो आङो बेखौ गोरान जानोसै माखासेखौ खामब्रेंगाजों संफिननो एवथ्रमनानै लाग्रोजोबखांबाय नै दा हायखांनानै लानोसै लोगोफोर नै बेयाव हायखांसै स्पिनाव फ्राय खालामबाय आरो हायखांजोबखांनानै खामब्रेंगा एवथ्रमनानै नाखौ जब्ब' रोसि गोनां संफिननोसै आरो सनाफोर खामब्रेंगाजों ना रोसि हायखांजोब्बाय लोगोफोर खोरदै संफिनसै ना एवखांजोब्बा सामब्राम एवनाय जाबाय खोरदैखौ एवनोसै गोथाव संसै आङो बरिया खामब्रेंगा एवनाय जाबाय दै होबाय आङो लोगोफोर खामब्रेंगाजों ना रोसि संसै आरो जोङो दै होनानै फोमोनफिनसै
लोगोफोरा खामब्रेंगा ओंख्रिया ग्लब ग्लब गोदौबाय खामब्रेंगाजों ना ओंख्रिया होफैजोबबाय नै गरम मस्ला इरि होबाय मोनसिगोन दसे खोबहाबबानो खोरदैजों ओंख्रिया मस्ला मस्लि होनानै दसे खोबहाबनोसै होनबानो मोनसिगोन लोगोफोर आंना खामब्रेंगाजों ना ओंख्रिया मोनबाय मस्ला मस्लि होनानै 3 मिनिटसो खोबहाबबाय आङो सनाफोर जानोसै लोगोफोर गासिबो मोनजोबबाय खोरदै ना फ्रायल' दिनैहाय ओंख्रिया सनाफोर लोगोफोरनि आंहा दा ओंखाम खुरबाय खामब्रेंगा ना फ्रायसो दिनैनि ओंख्रिया लोगोफोर ओंखामखौ खुरखांजोबबाय आंहा जानोसै सनाफोर लोगोफोर नै आंहा जानोसै खोरदै ना फ्राय ना खर'खौनो लाखाबाय आंहा जाग्रोनोसै सनाफोर लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन बाय बाय गोजोन्थों।